अमाजों थाइबेंजों नैबे थाइबेंआ बायनाय ओमफ्राय नैबेलाय everyone welcome back to my channel लोगोफोर आं दिनै क'क्राझाराव दंफैयो आनैनाव माने आइखौ डक्टरनाव लाबोदों स' लान्चआव मा मा जायो नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो अब्ला आं भिडिअखौ बेयावनो स्टार्ट खालामसै बिमा जोंनि ओमफ्राय दा फैबाय हाग्रानि मेवा खान्थाल everyone आं दा दं आनैनि रुमाव क'क्राझाराव दिनै सानजौफुनि लान्चखौ दासो खालामनो नागिरदों मा दङ ओंख्रिया देनां एरां अमाजों थाइबेंजों नैबे थाइबेंआ बायनाय ओमफ्राय नैबेलाय नाथुर एवनायसो दालि जहल गायखेराव मोस्रोमजोबसै मैथा नाथुर बे सिमा खुदै गसिगोन नुबा फन फैदों फन जाबाय लकेल दाउजों आलुजों एसे ग्रेभि दङ ओमफ्राय आदल'फा ओंखाम जानोसै नै लोगोफोर आइदै जोंबो जाथो होननानै महलाव थांबाना जायो आं गोसो हांसो जालां अमा जालां गाज्रि Oh my God! Wow! बै माबाखौ बे मा बुसिग्राखौ माबायदि नुदों केमेरायाव जाबाय थानोसै जानायखौ देखाय नै लोगोफोर दहाय न'निफ्राय लाबोदोंमोन खान्थाल बियो मेवाइ हाग्रानिसो ओमफ्राय नैबावबो दङ अनेक बुस्थु मा मामोनथाय नैबे मैथा सिख्ला बेनिफ्राय नैबे माइरं गोसोम माइरं गोसोम खान्थाल बेगरबो दं नैबे नाथुर गोरान खान्थाल बेगर इसिङाव मा नैबे माबे मैथा एरिदां नोंथांमोनहा आनैनि मैथा बांगाल बागान मैथा गोजा बागानखौ देखायनांदों बागानथ' नङा हारसिङै बेखौनो जाथ्र' हाया बेनो एभेलेबेल नैबे मैथा बांगाल बेनिफ्राय नैबाव दङ मैथा गोजाया नैबेलाय दहाय जों जानाय बेनो मैथा नाथुरा अब्ला लोगोफोर आं भिडिअखौ दिनै बेखिनियावनो दोनथ'नोसै स' नेक्स्ट गोदान भिडिअ लोगो मोनलायगोन